guys, hello. Marco Hortiste. Mana yang keluar foto koye. Koye awal ni aku tinggalkan awal ni. Nontonnya finally aku lagi mana माबायदि मोनखो जोबोद गोजोननाय फलोवार्सफोर दंफैयो आंहा लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर लोगो लानो गोसोब्ला आंनि फलोवार्सफोर भिवार्स आंखौ लोगो लाफैनो हागोन ओरैबायदि मोनसे नै अखा हाबावनाय मोनोबानो बिलाइ गोरलै मोदोमबानो ओरैबायदि समायनासिन जायो जायगाया नै बिलाइ गोरलै खालार आंनि पावारा